नैबे जाबाय जोंहानि खोथिया। खुलुमबाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननायखौ बावहरग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो गोजोनै दङ। दिनै आं बेलासियाव बे जोंहानि हाखरफोराव जिरायदों। बेनिफ्राय फैयो जोंहानि खोथिया थिलि। बे दुब्लि फोथारखौ नायनानै खोथिया थिलिखौ नायनानै आङो जोंनि बे फैबाय थानाय माइ गायनायाव माने जोंनि गासै बिमा माहारिफ्रा माने हिन्जावफोरा माइ गायनायाव मा रायलायो मा रायलाया बेफोरखौ गोसोखांदों आङो। माने जोङो माने बाथ्राया ओंखारखायो आरोना खुगा थानानै जानो थाखायल' खुगाखौ होखायो नालाय इसोरा। ओमफ्राय जोंनि जिखुनु न'खरावनो जा समाजावनो जा सोरबा मोजांखौ मोजांखौनो रायलायसिगोन, ओमफ्राय गाज्रिखौ गाज्रिखौनो रायलायसिगोन आरोना। बेफोरबायदि रायलायनाया जाखायो। दा माने सोरबा आरो माने मिनिथावनाबो बुंनानै मिनिहोयो आरो बांसिनै माने न'खरनि बिहामजो बिखुनजोफोरनि बांसिन बाथ्रा ओंखारो। बिहामजोफोरा माने बिहामजोजों बिहामजोजों लोगो मोनलायदोंबा माने बिखुनजोनि बाथ्रा दिहुनलायसिगोन। ओमफ्राय बिखुनजोफोरा आरो गाव बिखुनजो लोगो मोनलायबा बिहामजोफोरनि बाथ्रा दिहुनलायसिगोन आरोना। बेबायदिनो जायो आरोना। बेफोर मोनसे माने नेचारेलफोर बायदिसो आरोना, जेबो नङा। माने बेफोरबायदिया जाखायो, माने जानोबो नांखागौ आरोना। ओमफ्राय गोसोआव मोथो मोथो सोरखौबा मोजां सानखोमानाय बा गाज्रि सानखोमानाय बेफोरखौ गोसोआव मोथो मोथो लाबाय थाबा माने देहायासो मोजां जालाङा आरोना। ओंखायनो मोजां साननाय बा गाज्रि साननाय जिखुनु लोगोफोरजों सेयार खालामलायबा मोजां जायो आरोना। बेनोसै आरोना जोंहा माने बैसागो बोथोराव जि रंजाबाय, मोसाथिंबाय, ज' जाजाय रंजालायसोबाय। बेनि उनाव दा नै जोबोद खस्थ'नि समावबो जोंहा माने जमा आरोना माइ गायनाय खोथिया फुनाय बायदि बायदि। बेबायदिनो जोंहा गामि समाजाव सोलिनो गोनां जायो आरोना। बेफोरबायदियानो जोंनि खौसेथिखौ दिन्थियो आरो। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनो कमेन्ट खालामदो, बेनिफ्राय लाइक खालामदो। ओमफ्राय जायफ्रा दिनैसो फार्स्ट नायदों आंनि भिडिअखौ बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो लोगोफोर। खुलुमबाय। हनै दाउआबो केक मिनिदो आंनि भिडिअ खालामनायखौ। मा दाउ होनो बिबा मिनिलायदो। नायलाय नै दुब्लिया हनै खोथिया थिलिया जि मोजां जादों। माने आङो बेलासे गामि थाबायोमोन आरोना। बे गामि थाबायबा आंहा सैमा माबाया खिथु थांनानै मानसिफोरनि न'खरनि दाउफोरखौ होसोलाबायनानै जायो मायो। बेवहायनो आङो गामिथिं ओंखारलांला आरोना। दुब्लिथिंनो गेजेर गिदिङो, बेबायदिनो थायो आरो आङो। हनै मा दाउ गोसोम, दाउ खौवौआनो बेलेग गाबो आरोना, मिनिनाय बायदिबो गाबो। दिनैनि थाखाय भिडिअआ बेखिनियावनो।